फ्रेंड्स यूक्रेन रासिया वारनि आपडेट नोंथांमोननो लाबोलायबाय माखासे बिथांमोनखौ आं नुदों कमेन्ट्स लिरनाय नुदों बिथांमोना जे निउसानो बेनोल' नामा नंगौ निउसखौ आं बेखौनो लाबोबाय थादों नाथाय बेनि ओंथिया बे नङा जे आं नोंथांमोननो गुबुन भिडिअ लाबोगोन नाथाय दिनैनि थासारिया जाबादि जादों बे मोनसे जोबोर गिदिर बार्निं टपिक्स आरो बेवहाय जा माने वर्ल्ड अर्डारा सोलायनो थांबाय दं स' बिनिफ्राय जोंहा माखासे सोलोंनो गोनां दं होननानै सानो स' जायफोर सुबुंफोरा बेनि सोमोन्दै मिथिया बिथांमोननि थाखायसो बे भिडिअखौ लाबोदों आरो दिनैनि भिडिअ नोंथांमोननो बे आपडेटजों लोगोसे मोननैसो नलेजबो होगोन मिथिनो गोनां स' नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोबा थारैनो मोनसेबाबो नलेज मोनगोन जायफोर बिथांमोना मिथिखागौ बिथांमोना जेबो साननाङा नाथाय जायफोर बिथांमोना रोङा मिथिया बिथांमोननि थाखाय बे भिडिअ माबा मोनसेबाबो नलेज मोनगोन होननानै आं सानो स' गिबियावनो आं नोंथांमोना आपडेटखौ होग्रोनि USA नि सासे सिनेटर रिपाब्लिकान पार्टीनि सिनेटर लिन्डसे ग्राहाम बिथाङा बुंदों ब्लादिमिर पुटिन बिथांखौ बुथारबासो बिखौ फोजोबस्रांबासो धरासाय खालामबासो बे दावहाया जोबगोन स' बिथांनि टारगेटआ जाहैबाय मा ब्लादिमिर पुटिन बिथाङा थैयागौमानि बे दावहाया जाबाय थागोन अराय सम दुखु खस्थ खैफोद बे बुहुमाव फैबाय थागोन बेबायदि बुंनो नाजादों स' बेबायदि बुंनाया थारैनो रासियानि खर'आव आरोबाव अरा जोंब्लावखांगोन होननानैसो आं सानो स' बे समाव खुगाखौ हमथानानै बाथ्रासो बुंनांगौमोन नाथाय सासेनिफ्राय सासे दैदेनगिरिफोरा मोनसे उनाव मोनसे लिडारफोरा मोनसे उनाव मोनसे मा बुंनांगौ मा खालामनांगौ माने गावनो गाव बावगारजोबलांबाय बे समाव बुजायनानै खौसेथियाव लाबोनो थाखायसो नाजानांगौमोन नाथाय गासैबो गाव गावनि गोसोबादि बाथ्रा बुंगासिनो थादों स' बे डायलगा थारैनो खहा गोनां होननानै बुंगोन बुहुमनि थाखाय डाइजेस्ट्रास होननानै आं बुंगोन स' नोंथांमोना मा सानो कमेन्टआव लिर मोनसे सोलायनाय जों नुनो मोनदों बे दावहायाव बेलारुसआबो लासै लासै एटाक खालामनो हमदों इउक्रेननि सायाव रासियाखौ एसे लोरबां जानाय बायदि मोनबाय नामा लासै लासै बेलारुसआबो बे दावहायाव बारसोमनो हमदों बेखिनियाव मोनसे गुड निउस सासे बर' फरायसा निबेदिता स्वर्गियारिया फिन आसाम फारसे सफैफिनबाय इन्डिया फारसे सफैफिनबाय आसामनि सा 93 फरायसाफोरा इउक्रेननिफ्राय ओंखारबाय होनना बुंदों जानो हागौ बिथांमोना इन्डिया सफैयाखै नाथाय इउक्रेनाव गैला बिथांमोना बेबायदि जों मिथिनो मोनदों भारतनि सासे फरायसाया गुलि गावजादों होनना दहाय जों मिथिनो मोन्दोंमोन आरो बे फरायसानि मुङा जाहैबाय मा हरजित सिं बिथांखौ सोर गुलि गावदों बे बाथ्राखौ दासिम मिथिनाय जायाखै थारैनो रासियान आर्मिया गावदों ना इउक्रेननि सुबुंफोरा गावदों ना इउक्रेननि आर्मिफोरा गावदों बे बाथ्राया क्लियार जायाखै थारैनो मोनसे बाथ्राखौ जों नुनो मोनदों रासियान आर्मिफ्रानो गावदों बेबायदि बुंनो नाजादों इउक्रेननि आर्मिफ्रा लोगोसे रासियान आर्मिफोरा बुंनो नाजादों इउक्रेनियानफोरा गावदों डेट मिन्स इउक्रेनियान आर्मि बा इउक्रेनियान सुबुंफोरा थामहिनबा बाथ्राया ओरैबायदि जानो हागौ रासिया आरो इन्डियानि गेजेराव जि सोमोन्दो मोजां सोमोन्दो बे सोमोन्दोखौ माबोरै हायो गाज्रि खालामनो नाजादों खोमा आंथ' बेबायदिसो सानो मानो होनबा नुबायदों रासियाखौ आन्दोआव थानानैबाबो भारतआ हेफाजाब खालामबाय थानाय बायदि जादों मरेल सापर्ट होबाय थानाय बायदि नुनो मोनदों इन्डियाखौ बेनिखायनो थारैनो इउक्रेन आरो नेट' कान्ट्रिसफोरा माबोरै रासिया आरो इन्डियानि गेजेराव सोमोन्दोखौ नस्थ' खालामनो हायो गाज्रि खालामनो हायो बेखौ नाजादों होननाबो सानजाथाव स' इन्डिया जोबोद धैर्य हमनानै सोलिनांगोन बेबायदि थासारियाव माबोरै हायो इन्डिया रासियानि गेजेराव सोमोन्दोखौ नस्थ' खालामनो हायो बेखौनो नाजादों होननानै आं बुंगोन थारैनो नङाबा बेबायदि इन्डियान स्टुडेन्टखौ गुलि गावनो गोनांथि गैया थारैनो बे मोनसे खैसार एबा कनस्पिरेसिबो जानो हागौ नाथाय थारैनो मोनसे फोथायनाय दं इन्डिया बेबायदि खैसाराव माब्लाबाबो गाब्रनाय नङा नरेन्द्र मोदी बिथाङा बेबायदि खैसाराव गाब्रग्रा सुबुं नङा होननानै जों मिथिखागौ दिनै इउक्रेना मोनसे फोसावदों मा रासियानि 9166 आर्मिखौ गावथारदों 282टा टेंक गावख्रुबदों 33टा जेट फाइटार गावफायदों आरो लोगोसे 36टा हेलिकप्टारबो गावख्लायदों बेबायदि दिनैसिमहालागै खालामनो हादों होननानै इउक्रेननि आर्मिफोरा बुंनानै लादों थारैनो बेसेबां सैथो मिथिया USA आरो इउर'पियान हादरफोरनि जि मेडिया बे मेडियानिफ्राय मोनसे बाथ्रा ओंखारबोनाय जों नुनो मोनदों बे बाथ्राया जाहैबाय जेलेन्स्की बिथांखौ दिनैसिमहालागै खनथाम बुथारनो नाजानाय जादों आरो बे खनथामावबो बिथांखौ बुथारनो हायाखै बेबायदि जों मिथिनो मोनदों आरो रासियानि संसदनि जाय स्पिकार बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों जेलेन्स्की बिथाङा इउक्रेन नागारनानै पलेन्डसिम खारखोमा लांबाय बा खारलांबाय बेबायदि मोनसे खौरां ओंखारदों बे जाबाय रासियानि मोनसे दाबा रासियाया फोसावनाय बाथ्रा बेसेबां सैथो दासिम क्लियार जायाखै थारैनो बिथाङा खारखोमा लांमारदोंना लांमाराखै बे बाथ्राया दासिम मोगथाङाव फैयाखै जुदि खारखोमा लांमारदोंबा बे जाबाय मा आशराफ गनिया जाबायदि आफगानिस्तानखौ नागारनानै दुबाइसिम खारलांदोंमोन थिग बेबायदिनो जादों होननानै बुंगोन मानो होनबा जों दिनैसिम नुनो मोनदों केप सिटिखौ रासियान आर्मिफोरा सोरगिदिं फारसेनिफ्राय बेंखनजोब्बाय स' बिथाङा जेननाया सियरखा बिनिखायनो बिथाङा थारैनो गावनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय खारखोमाबाय जानांगौ बेबायदि बुंगोन आरो बेबायदि बिथिङाव जुदि बिथाङा खारखोमा मारबायबा जि पस्टार बय होननानै बिथाङा साननैसो सिगांनिफ्रायनो मिथिजादोंमोन
इउक्रेनियानफोरनि जि पोस्टार बय इउक्रेनियान सुबुंफोरखौ जाबायदि मोटिभेट खालामदोंमोन आर्मिफोरखौ जाबायदि मोटिभेट खालामदोंमन नाथाय जोबनायाव बिथाङा सासे एक्टर हिसाबैनो नुजाथिफिनबाय होननानै बुंनांगोन मानो होनबा बे खैफोदनि समाव बिथाङा जोबथा हांबोनायसिम दावहा नांगोन होनना बुंदोंमोन नाथाय बे बाथ्रानिफ्राय बिथाङा दोरदबाय थारैनो बिथाङा पोस्टार बय नंलिया अब्ला बिदिब्ला दिनैनिफ्राय जों बेबायदि बुंनांगोन थारैनो बिथाङा पोस्टार बय हिसाबै गावनि जि मान इज्जत बेखौ लाखिनो हायाखै होननानै आं बुंगोन अबयसे बिथाङा खारखोमा लांदोंना लाङा बे बाथ्राखौ दासिम क्लियार मिथिथ'वाखै नाथाय सुलुङाव मिथिदों रासियान मिडिया बुंदों जे बिथाङा खारखोमा लांबाय स्पुटनिकआनो जा रासिया टुडेयानो जा बिसोर बुंनाय बायदिब्ला मा खारखोमा लांबाय आरो बेबायदि खारखोमा लांनायनिफ्राय नोंथांमोना मा सानो बेबायदि जुदि सासे हादरगिरिया खारखोमा लांनाय मिन्स बे हादरा जेनबाय एबा रासियान आर्मिनि सिङाव थांबाय एबा ब्लादिमिर पुटिना देरहाबाय आरो नेटो कान्ट्रिज आरो लोगोसे जि इउर'पियान इउनियन बै हादरफोरा थारैनो इउक्रेनखौ रैखा खालामनो हायासै बेनो प्रुफ जागोन बै माखासे हादरफोरा जेलेन्सकी बिथांखौ रैखा खालामनो हायैया बेखौ बुजायोदि थारैनो बै इउर'पियान इउनियन लोगोसे नेटो कान्ट्रिज थगायसुला बेबायदि जों बुंनांगोन खैफोदनि समाव खारखोमाग्रा बेबायदि होननानै बुंनांगोन धकेबाज जायखौ जोङो हिन्दीयाव होनना बुङो थिग बेखौनो बुंनांगोन दिनैनि तारिखआव इउएसए जों धकेबाज होनना बुंनांगोन फ्रान्स इंलेन्ड सबखौबो थगायसुला होननानै बुंनांगोन मानो होनबा इउक्रेनखौ जेलेन्सकी बिथांखौ बिथांमोना सेफटि होनो हायाखैसै माखासे मानसिफोरा इउक्रेनखौ नागारनानै थांनो गोनां जादों पलेन्ड हांगेरि रमानिया बेबायदि हादराव थांनो गोनां जादों स' अब्ला मा बिथिङाव इउक्रेनखौ बिथांमोना हेफाजाब खालामखो रैखाथि होखो माखासे हाथियार हरनो होन्दोंमोन बे हरस्लाबियावनो बेया मोनफैस्लाबियावनो बेंजोब्बाय रासियान आर्मिफोरा कियेभ सिटिखौ आरो माखासे सोहोरखौथ' सेबायानो स' आश्राफ गनि बादिनो बिथाङाबो दिनै जानो थांबाय दं बा जानो थांबाय एबा जाबाय बेबायदि बुंनांसिगोन बेखिनियाव आङो इउक्रेननि निउसखौ गारनानै मोनसे दुखुनि खौरां होनो नाजादों शेन वार्न नोंथांमोना मिथिगौ शेन वार्नआ बबे हादरनि क्रिकेटार बिथाङा अस्ट्रेलियानि सासे मुलुगदांखा लेग स्पिनार बिथाङा जाबाय बुहुमनि साथाम स्पिन मेस्ट्रनि मादाव साथाम स्पिन मेस्ट्र बा स्पिन बलिंनि माने बिख्यात स्पिन बलिंनि राजाफोर बा स्पिन बलिंनि भगबानफोर बिदिबो जों बुंनो हागोन स' बेबायदि बिथिङाव शेन वार्नआबो सासे नोंथांमोना बै साथाम स्पिन बलनि जि राजा सासेया जाहैबाय श्रीलंकानि मुथिया मुरालीधरन शेन वार्नआ गावबो सासेमोन आरो लोगोसे अनिल कुंबले जोंनि भारतनिफ्राय मुथाया मुरालीधरनखौ मा होनना बुङो स्पिन बलिंनि जादुगर शेन वार्नआ ओरैबायदि सासे स्पिन बलार लेग स्पिनार बिथाङा लेग ब्रेक स' बिथाङा 707 उइकेट लादोंमोन टेस्ट मेच क्रिकेटाव आरो बिथाङा जिखिनि उइकेट लादों बे जाहैबाय बुहुमनि मादावनो बांसिन उइकेट लानायनि मादाव नैथि नाम्बार सेथि नाम्बाराव दंमोन सोर मुथैया मुरालीधरन बिथाङा दाबो सेथियावनो दं टेस्ट मेच क्रिकेटाव सेथि नाम्बारावनो दं बिथांनि उइकेट लानायनि अनजिमाया लोगोसे अनिल कुंबलेया स्पिन बलार हिसाबै थामथि पजिशनाव दं नाथाय दिनै हरखाब शेन वार्न बिथाङा बे बुहुमनिफ्राय हार्ट एटाकआव नागारनानै थांबाय क्रिकेट मुलुगाव बेयो जोबोद दुखुनि खौरां बिथांनि बैसोआ बांद्राय जायाखैमोन स' बिथाङा खम बैसोआवनो बे मुलुगखौ नागारनानै थांबाय हार्ट एटाकआव बिथाङा थैदों बेबायदि जों मिथिनो मोन्दों बेखिनियाव नोंथांमोननो भारतनि मोनसे खौरांखौ होनो नाजादों भारतआ नेक्स्ट जि निफ्राय 14 मार्चसिम डिफेन्स एक्सप' जानो गोनांमोन 2022 मायथाइनि एसियानि बयनिख्रुइ गेदेरसिन डिफेन्स एक्सप' गुजरातनि गांधीनगराव जानो गोनांमोन 10 मार्चनिफ्राय 14 मार्चनि गेजेराव बेखौ अबयसे इन्डियाया दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट तारिखखौ माब्ला लागोन थि खालामनाय जायाखै आरो बेखौ दोनथ'नायनि जाहोनखौ डिफेन्स मिनिस्ट्रि अफ डिफेन्स MOD होनना बुङो बे MODआ मोनसे जाहोन बुंदों बै गुबुन गुबुन हादरनि जायफोर एक्जिबिटर फैगोन बेवहाय गुबुन गुबुन कम्पानिनि एक्जिबिटर बिथांमोननिया लायनो मा लजिस्टिक प्रब्लेम जादों लजिस्टिक प्रब्लेम जानायनि थाखाय बेखौ दोनथ'नाय जादों बेबायदि बुंदों नाथाय मोनसे बाथ्रायासो सुलुङाव ओंखारनानै फैदों जिहेतु बे लजिस्टिक प्रब्लेम ना मा प्रब्लेम बेखौथ' आं बुंनो हालिया नाथाय मोनसे बाथ्राया ओंखारना फैदों मा जिहेतु बेवहाय 1000 प्लास एक्जिबिटर दङ आरो लोगोसे 127 प्लास बा 127 निख्रुइ बांसिन फरेन कान्ट्रिनि एक्जिबिटर थागोन आरो टटेल कान्ट्रिज थागोन बेवहाय 72 आरो बिनि मादावनो नोंथांमोना मिथिगौ बे डिफेन्स एक्सप'आव रासियाबो दङ इउएसएआबो दङ इंलेन्डआबो दं बेबायदि पावारफुल कान्ट्रिजफोरा दंजोबो बे डिफेन्स एक्सप'आव बिथांमोननि हादरनि कम्पानिसफोराबो बेवहाय फैगोन स' बेबायदि बिथिङाव रासिया जिहेतु इउक्रेनजों वार जागासिनो थादों बेबायदि बिथिङाव हाथियारनि जि एक्सप'
हाथियार गाव गावनि हाथियारखौ मोजांसिन होनना दिन्थिनाय जि श' खालामनाय जि मोनसे एक्सप' बे एक्सप'आव थारैनो इन्डिया एसे गोनो गोथो थासारियाव थाङाना बेनिखायनो जानो हागौ इन्डिया माने शान्ति मथै थानो जेन उनाव गुबुननो फिननाय होनो गोनां जाया गुबुन बोलोगोरा गोहोगोरा हादरफोरनो फिननाय होनो गोनां जाया बेनिखायनो बे एक्सप'खौ इन्डिया दोनथ'दों बेबायदिसो बाथ्राया ओंखारनानै फैदों नाथाय लजिस्टिक प्रब्लेमनि थाखायसो बन्द खालामथ'दों बेबायदि फोसावदों मिनिस्ट्रि अफ डिफेन्सआ नाथाय बाथ्राया एसे जुदाबो जानो हागौ थारैनो आं बुंगोन बेबो मोनसे खेंसालि रासियाखौ सापर्ट खालामनाय होननानै बुंनांगोन आरो बै गुबुन हादरफोरा गावसोरनि हाथियारखौ देखायनो थाखाय चान्स मोननाय नंला मानो होनबा USA खौनो बुं इउनाइटेड किंडमखौनो बुं नेट' कान्ट्रिसखौनो बुं बै हादरफ्रा बेवहाय गावसोरनि हाथियारखौ श' खालामनानै रासियाखौ सिगिनो चान्स मोनगौमोन नाथाय बे स्कपखौ इन्डिया होआखैसै स' बे मोनसे पलिटिक्स बादि जाहैदों बाथ्राया नाथाय बे आंनि साननायसो जानो हागौ बे नङाबो जानो हागौ बिदिब्ला नोंथांमोनखौ आं जोबनायाव बेखौनो बुंगोन जि इउक्रेन रासिया वार जाबाय थादों बे वाराव पोस्टार बय जेलेन्स्की बिथाङा थारैनो जुदि नागारनानै थांदोंबा इउक्रेननि सुबुंफोरनि थाखाय बियो जोबोरैनो दुखु गोनां लाजिनांथावना बिथाङा जाबायदि मटिभेट खालामदोंमोन जाबायदि नेट' कान्ट्रिसफोरनि मरेल सापर्ट मोननानै माखासे हेफाजाब मोननानै दावहा नांबाय थादोंमोन नाथाय जेब्ला गावनि जिबननि थ्रेट्स फैबाय खैफोद फैबाय अब्ला बियो रावखौबो खिन्थायालासिनो नागारनानै थांबाय थारैनो बियो दुखुनांथाव लाजिनांथाव इउक्रेननि मानसिफोरनि थाखाय स' नोंथांमोना बेनिफ्राय मा बुजिना मोन्दों बिथाङा जुदि नागारनानै थांमारदोबा बेखौनो आं बुंगोन नोंथांमोननो जे गावनि जिउनिख्रुइ गुबुना अरायबो आंगोसिन जानो हाया जेसेबां आंगानो जाया मानो गावनि जिउआसो बयनिख्रुइबो आंगोसिन स' बिथाङा आश्राफ गनि बायदि नागारनानै थांमारदोबा थारैनो बिथाङा गावनि जिउखौ बांसिन सानदों साननैसो सिगां बिथाङा जाबायदि मिडियायाव फैनानै बाथ्रा बुंबाय थादोंमोन गासैबो बेयो बुंगारनायसो होननानै बुंनांगोन आरो बेबायदि बिथिङाव बियो खारनो गोनां जानायनि कारनाबो USA आनो जागोन USA आनो थारैनो बेखौ इनपुट होदों जे नों ओंखारलां नङाबा नोंखौ फोजोबस्रांनो हागौ बुथारनो हागौ रासियान आर्मिफोरा बा बेबायदि ब्लादिमिर पुतिन बिथाङा सोरखौबा लगायनानै बुथारहोनो हागौ थारैनो बेयो इउक्रेननि जोबस्रांनायनि मोनसे सिम्बल होननानै बुंगोन थारैनो नेट' आरो इउर'पियान कान्ट्रिसफोरा इउक्रेनखौ फोजोबस्रांबाय होननानै आं बुंगोन नोंथांमोना मा सानो कमेन्टआव लिर मोनसे हादरा माबायदि जोबस्रांनो हागौ गुबुननि बाथ्रा लानानै दावहा नाङै नेट' कान्ट्रिसआव जइन जायामोनबा बा जइन जानो नाजायामोनबा थारैनो बेबायदि हालोदा जायामोन बेबायदि इउक्रेननि सुबुंफोरा बे सप्तासेनि गेजेरावनो 7-8-9 दिननि गेजेरावनो बेबायदि थासारि जानाय नङामोन स' नोंथांमोना मा सानो कमेन्टआव लिर